मबाइलसेयावनो थाबानानै थाया मानो माथो जालायखोब्रा फुंनिफ्रायनो मबाइल हाबाब मबाइल नङाबानो जेबो जामा थाला नामा नोंहा हो खालि मबाइल जानायनि लोंनायनि खिनायनि हासुनायनि जेरावबो मबाइल बे मबाइलसेयावनो थाहैदो नोङो मानोथो दंबाय दं नोंलाय बे बुहुमावलाय ओरैबा इलेक्सननि दावराव रिजाल्टनि दावराव आरो बेयाव दावराव खालामफैबावबाय थायोलाय रिजाल्टनि दावराव इलेक्सननि दावराव आंसो खालामलायबाय हा न' मोसौ खानो सम जाबाय फोथारनिफ्राय मोसौ लायनांगौ बेफोरखौ गियान गैया नामा सब समाव होनबा आंखौल' खामानि थिनबाय थायो खामानि थिननोल'सो आंखौ जोनोम होदोंमोन नामाब्रा नोंलाय फिसाखौलाय मानोथो जोनोम होयो फिसानिफ्राय अननाय मोनफिनगोन होननानै मावनाय दांनाय मोनजागोन होननानै फिसाखौ खाङो दा होमबालाय मानोथो खांनायमोन बुंबा बिदिसो उल्था आरो ना हो नोंखौ खांनायानो आंनि गिदिर पाप जाबाय मिथिबाय साल्ला नोंखौ खांनानै बे बुहुमखौ नुहोबाय माहोबाय आरो आंनि सायावसो उल्थाबाव आं बे बुहुमखौ नायनो थाखाय उजियाखै आं सिख्लाफोरखौ नायनो थाखायसो उजिदों आयु लाजियानो बिमानि सिगाङाव बेबायदि बुंनो हो लाजि मारा नामा नों अमा राजा आरो लाजिनोब्रा सानसेबाबो नोंनो बिहामजो होफैखानांगोनखा बे सैथो उल्था होनबाय थानांला मिथिबाय दा नोंना थांग्रायाव नायनानै सोबबागोन आं जांग्रि मोद्दा जाहोलायनाय बाल दांबाय थानाया दलद दोननानै जलदि मोसौआ लायथां मोनाबाय आंहाबो माला रिजाल्ट मोनगोन होननानै खिहां हासुहां माहाहां जादों खिनो ओंखारनायानो खिया खिथुथिंजाय हाबलांफिनदों हासुनो ओंखारनायानो हासुदैया थाबथादों आंहाबो गोनो गोथो जागासिनो दं माया देरहागोन माया मागोन बिहा आरो आंखौ मोसौ लायथां माबा लायथां न'नि खामानि थिननाया जाथु जादोंलै खुजाथ्रानो फन हरलायबाय दा जायाफ्रामा गाज्रि फाज्रिनो हेलौ जेबो गाज्रि खबर खोन्थानाङा खिन्थु आंलाय नोंनोलाय मानो गाज्रि निउस हरनांगौ जाखो अमा राजा नों सब समाव फन खालामबा गाज्रि निउसखौल' हरखायो मानसियानो खुजाथ्रानि बिमासो नोङो फोथायाला आं नोंखौ नों फन हरनाय माने लेथा सोनानै हरनाय लेथा फोनांहरनायसो नोंलाय टिभि एडफोराव नुवा नामा दाग आथि हटे हे होनलायलायथारो नोम्फा खर' होनदों नोम्फा हटे हे होनदों सालि अमा राजा बांद्राय बुंबाय थानांला दे मिथिबाय आरो नै नोंसिना जेनखासिगोन बायदि मोनबाय आं मिथिबाय ना आंबो मोनदों आंनि गाट फिलिंसाबो बुंदों नोंसिना जेनखासिगोन मिथिबाय नोंसिनाबो देरहागोन जोंनाबो देरहागोन होनब्ला जेनगोनालाय सोर मानसियानो खर' गुदुं जानानै दंखायो आरो बेवहाय नोङो हो बेयाव आरोबाव नोङो जोंखाबाय थानाय अराव गिहु लुनानै हरबावदों नामा मा जेनसिगोनखाय खर' गुदुं जानानै दङ नामा आच्छा नों आंखौ एदावनो थाखायसो फन हरखो ना माखो नासं आंबो बुंनि होनबा नोंबो जेनां जानायखायसो आंखौ फन खालामदों ना मादों आं नोंखौ मोजां मोनो अमा राजा बेनिखायनो गोसोखांनानै फन हरदों आरो नों आंनि फन हरनायाव रिजनल' नागिरबाय थायो माबा मोनसे जाबाल' फन खालामो बायदि खालामो नोङो आं नोंखौ मोजां मोनो ना नोंनि मोजां मोननाय आंखौ जुदि मोजां मोनोब्ला आं दाखालि मा खामानि थिननायमोन बेखौ मानो मावाखै नोंलाय अमा राजा मोजां मोनलायनायावलाय मानि पलिटिक्सनि खोथा लाबोयो दे हामा ना अमा राजा बेफोरो मोजां मोनलायनायाव थानो समाया पलिटिक्सफोरखौ बेलेगाव दोननांगौ बेफोरखौ मोजां मोननायाव मानो सोफानो नागिरो नोंलाय आच्छा निमखि मामानि भागिनखायनो बिराद गोदै खोथा बुंनो रोङो माथोलै नोंलाय सोमस्रि जालायखो निमखिया गोदै नङा माथो संख्रिजोंसो बानायनाय दा आरो इलेक्सन जेननाय देरहानायफोरालाय थाखायोखालाय सोरबा पार्टिया देरहागोन सोरबा पार्टिया जेनखागोन बेलाय नेचारेलखा जेननाय देरहानाय थाखायो बेफोरखौ लानानैनो आंनि मोजां मोननायाव साथा खंखाय बायदि कुइसन मार्क लगायनाङा दे नोंनि बेबायदि गोदै बुंनायाव आङो गोजावग्रा मानसि नङा माथो अमा राजासो बियो अमा राजासो सिख्लाफोरखौ खिबु खारहैयो जेरै अमाखौ जानो थाखाय मानसिफ्रा खुदै गलायनाय बायदि अमाखौ जेरै देथारनो होसोयो जेरै फिसिनो थाखाय आदर खालामनानै दोनो आरो अमानि थाखायनो बेसेबां हालाय हाफाय जायो बेबायदिसो खालामो आं मिथिबाय नोंनि बे गोदै बुंनाया आं गोजावा आङो होमबा नों बे नंखाय इलेक्सननि थाखायनो आंखौ बावसिगोन दा बुं नों नंखाय इलेक्सन होननानै बे इलेक्सनावनो आंनि सिमां गासिबो मोगथां गासिबो सरजाबनानै दङ मिथिबाय बे इलेक्सनजोंनो आं मोनसे गोदान सिमां नुदों आरो नों बेखौ नंखाय होननानै दाबुं अमा राजा बिदि दाबुं मिथिबायना बोरैबा जेनफ्लांबायबा माथो नोंलाय गावनि खर'खौनो हेन्डेल खालामनो हानाय नङा नोङो गावनि खर'खौनो गोदोनायाव सोनानै लानो बालायलायगोन माथो नोंलाय बेफोर खोथाया नोंजोंसो समायो नों बायदियासो दानो मा जालाबायगोन थिग गैया गाब्लु गाब्ला आंखौसो बुंनो फैदों बेयाव नोंखौसो भरोसा गैया आं मा जागोनथाय जेननायखौ नोंसो कन्ट्रल खालामनो हागोन ना हाया हागोन नोंसो हानाय नङा मिथिबाय बाद दे आं हाखायो आं मानसिया जेरावबो स्ट्रंखा जेनबाय नालाय जेनबाय देरहाबाय नालाय देरहाबायब्रा मानोथो आंनि फनखौ दिनै थिखोनो बादों नोंलाय बहय फुंनिफ्रायनो फन हरगासिनो थिखोलायबावा मानसिया खुजाथ्राना बेनिखायनो आङो मोजां खामानिफोराव माबा मोनसे मोजां रिजाल्ट मोनबाथाय आं नोंनि फनखौ थिखोनो बाखायो अमा राजा नों आंखौ खुजाथ्रासो सानो होमबा हो अमा राजा दा दै बानायानो बोहैलायब्रबगोनलै जाल्लासो सिख्लाफोरजोंबो नोंजोंलाय माथो खालामनोब्रा एसे एनैखौनो दै हजम खालामनो हाया जेखौबो गाबनोल' नागिरबाय थायो दै हायो नोंसो जा रिजाल्टआ जेनबा नोंसो हजम खालामनो हानाय नङा मोजां खिथिनो हानाय नङा नोंसो लाजिनानै नोंसो हानाय नङा दा नोंसो लाजिगोन
नोंसो आरो बुंखाबायना रिजाल्ट मोनथ'वाखैनो दानखौ गोब्लांब्लांसिनानै थाखाना मिथिबाय आंनावथ' नोंनि स्क्रिनशटआ दंखाजोबखायो नों मा होननायमोन जोंनि पार्टिया जेनबा मा खालामगोन जों नोंसोरनि पार्टिया देरहाबा मा खालामगोन नोंनि स्क्रिनशटफोरखौ लाखाजोबना दोनखादों आंथ' बेबायदि बेलायाव अमा राजायाबो खम नामा नोंसोरबो मा होनानै दोनदों बिनि स्क्रिनशटखौ लाखाजोबना दोनखाबायब्रा आंबो देखायफिनगोन ना नैबे फान्था गैला अमा राजाया उन जानानै थाबावगोन बेफोरखौ सिगां मेम'रिफोराव स्ट'र खालामजोबना दोनखायो मिथिबाय नों खोन्थालायनो दरखार गैया बिदि होननानै उनावबो जों नांलायफिनगोन आरो अमा राजा आंलायनोलाय सोर गोसो जादों सुथा लाग्रोग्राया सोर नोंसो स्क्रिनशटनि खोथाखौ दिहुनग्रोदों हा नोंबो बिदिनो बुंखायोना बेनिखायनो आंबो बुंग्रोबाय आरो दा गोदाव सोराव रायलायनो गोसो गैला आं दोनदो अमा राजा दोनथ'ना ना प्लिज आरो जेननाय देरहानाय थाखाय बेफोरखौ लानानैनो जों बिदि नांलायलायबाय थाबा जानाय नङा ना अमा राजा जि जागोन आरो ना आंथ' नोंखौ जेबो होनो हाया अमा राजा आं नोंखौनो मोजां मोनो आं नोंखौनो गोसो थोखायो अमा राजा आंबो नोंखौ बिराद मोजां मोनोब्रा रागायाव एसे एनै होननाय थाफ्लांखायो आरो माथो खालामबावनो दा बुजिलायनानै मोजां मोनलायनानै ज' थालायबानो जानायानो आरोना नोंबो बर' आंबो बर' गासिबो बर' ओंखायनो बयबो भाइ लोगो ज' जानानै थानोसै आरो जाय देरहादों जाय जेनथों बिदि मिलि पिथि थानोसै आरो ना अमा राजा आंबो बेखौनो लुबैयो नों देरहाबाबो आं जेबो बुङा आं देरहाबाबो नों जेबो बुंनांला आरोना बिदिनो मिलायलायनानै थानोसै आरो दे अमा राजा लाभ इउ अमा राजा दे लाभ इउ सानस्रि अमा राजा दिनै जोंखौ लाभ इउ होनदों You are so sweet अमा राजा बयनिबो खाजा